जेनेबा मा जायो बेजों हेन्दा गुबुन आइथिंफ्रा गोरा जायो पुलिस खारनाय मानायाव आर्मि खारनायाव लकेसनखौनो आन्दायदोंब्रा थैसिगौसोमोन जोङो हेल' एभरिवान वेलकाम बेक टु मन्दिरास ब्लग दा जोङो बाहेरायाव थांनो नागिरदों ओरैनो जास्ट आङो जायगाखौ देखायनो जायगा बे मा होनांगौ आं बिसिनि बे गलि बे बिसिनि बे जायगाखौ आङो बिदिनो देखायलांबाय थागोन आरो ओरैनो थाबायलाबायनो नागिरदों जोङो सुमिजों आंजों ओमफ्राय रावबो गैया जों सानैल' ओमफ्राय पुनमआ डिउटियावसो दंहैयो बेथ' दाहाय बेलासि जाबोगोनदां ओमफ्राय दा जों ओरैनो बिदिनो लामाफोर नायलाबायनो बेरायलाबायनोसै ओरैनो ओमफ्राय माबाफोर मोनो ना मायो जालाबायनोसै ओरैनो ओंखारलांग्रोनोसै स' बिदिब्ला लोगोफोर आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै स' लेट्स स्टार्ट दि भिडिअ गाइस नै बे बिसिनि लामा आरोना ओरै गलिपुरा ओमफ्राय जों थानाया ओइ नैबेमोन ओमफ्राय ओरैबो जा मोजां पुरा खालि एकदम पुरा मोजां लामायाव बेरायनोसै एसे दे नै गथ'फ्रा मालाय खारदों औ दे जोङो गोमो जादोंनो सुमियासो होनदों गोमो जादों आरो गोमो जादों गुफुरनि गोमो नामा गोसोमनि गोमो हमनो हाला जायखिया गोमो जादों आरो ना मानसिया जायगायाथ' मोजांथारलै ओमफ्राय आंखौ गोमो जादों होनदों आं गोमो जादों आरो बारहावा सोलायबाबो मानसियाबो सोलायो नालाय कालारफ्राबो गासिबो मा होनोमोनलाय बेखौ मा आं मिथिला जायखिजाया सोलायदों खोमा ओमफ्राय स्कुल बास न'फ्रा मा इसे मोजां नैबेबो जि मोजां नैबे ग्रे कालारनि न'आबो फिसासा किउटनो जा मोजांखा आं माबा जा गिदिर ओमफ्राय सिगांथिं फिसासा बोरैबा किउट बोरैबा साइज थारलै आं गाबलाबायनोसो ओंखारबाय न'फोरखौ नायनानै जि मोजां ओमफ्राय कालारफ्राबो मोजांथार प्लेन लाइट मेगनाव नाङा बारा दा जोङो थांगासिनो साहा दखानसिम साहा लोंहैनो ओमफ्राय दा आन्दायबा मा खालायगोन जोङो फट' लामा हाबग्रानिखौ फट' खेबनानै लाखाबाय जोंहा आन्दायिनि न'फ्रा गासिबो एखे ना कालारफ्राबो एखे गासिबो एखे डिजाइनफ्रा एसे सिमिलार ना गासिबो बेखायनो बावनो हागौ आन्दायनो हागौ साननानै जोङो फट' खेबनानै लाबावबाय हाबग्रा लामाखौ पिसथार नै साइकेल सालायनो मानो मोजां जाथारगोन बेवहाय इभिनिं वाक ओमफ्राय साइकेल सालायनो आराम बरिया जागोन बेवहाय ओमफ्राय जोङो मैया बाहेरानिफ्राय फैनायावबो मोसा फैखादों भिडिअ खालाम जि मोजां ओमफ्राय वेदाराबो बिराद मोजांलै बेवहाय बिराद मोजां वेदारा थान्दाथार अबाव जाबावनांगौ जाखो साहा सिंग्रा जागोन आङो बेंगलराव एक्सुवेलि सिंग्रा साम'सा जानोसो फैखादों आं ओरैनो फैखायाखै साम'सा जानो होननानैसो फैखादों आङो मा जागोन नै बिरियानि जानो नामा जेबो गैया नालेंखराथ' मोननाया मोनोलै औ नालेंखर बिखबखौ देखाय होबावलै हलि एन्जेल्स नो माबा स्कुल बिबारा खर' लानो सारिखौसो नांगौ औ लोङो नैखौ ना टिखौ 10 थाखानिखौ नर्मेल टि ओमफ्राय साम'सा जागोन आङो ओमफ्राय साम'साया बोरो साम'सा होगा साम'सा नों साम'सा जायो ना जाया होमबालाय आङो साम'साजों सा मोननै होनसै नै जोंना साया सा साम'सा ओमफ्राय बे साम'सा जाला ओंखाम जाना फैखाबाय आं ओंखाम जायाखै ओमफ्राय सा ओमफ्राय बिनि मिकि माउस पेन ओमफ्राय ओरै दखाना ओइ सैमाया नै आं देखायनो र' सैमाखौ र' 1 मिनिट लाथ' र' आं सैमाखौ देखायनो नोंसो किउट
किउटि नै गथ'फोर गेलेगासिनो मोनसे पार्कआव हाबफैदों माने जोङो नैबे लामाजों थांगासिनोमोन नालाय ओमफ्राय बेयाव पार्क नुनानै जोङो सानबायखि ओरैनो हाबलांनोसै ओमफ्राय फैसा लागोन ना मागोन सानदोंमोन जोङो ओमफ्राय फैसा लाया फ्रि एन्ट्रि आरो ना जास्ट गथ'फोरनि थाखाय बिदि गेलेग्रा दङ ओमफ्राय गिदिरफोरनि थाखाय थाबायदो मादो जिरायदो रायलायदो बिदिनो आरो ओमफ्राय फ्रि एन्ट्रि मोजां नै जिम मुफ्का जिम आंबो हाबहैफानोसैसो नामा मोजां नुथारदों आङो मोजां नुथारदों आङो बै गथ' सानै बानायनाया बबेया बै आथिंफोर इदि खालामनोथ' मोजां नुथारदों गावब्राब जागोनलै हानाय नङा खालाम जिमाव एन्ट्रि मारिबाय मोननिया आंबो जिमाव एन्ट्रि मारिबाय मानि बियो जेनेबा मा जायो बेजों फेन्दा गुमबाय डान्सनि मोसानायनि बायदि नोंबो खालाम नामा आं हाबथ'लालै हानाय नङा आं खालामनानै माबायदि मोनदों नोंथाङा आथिंफ्रा गोरा जायो पुलिस खारनाय मानायाव आर्मि खारनायाव मोजां जागोन मोजांथ' नै आथिङा गोरा जायो दे नोंस्राजों बानायदो मोनजिरानि पार्टनार बायदेरबाय सानै खालामनांगौ नामा आलाग आलागसो नै जों बिराद खुसियाव दङ दा खालामनो नै बिदिनो खोमा बै आबै थानायखौ खेबैलाय हले हा बेफोरखौ खेबदों मानो बुजिया नोंसोरो आं थैसिगोनसोलै ओइ सुमि आं थैसिगोन आं थैसिगोन खोमा सुमि आं हानाय नङा बिदि आं थैसिगोन आं हानाय नङा बिदि नै गथ'फ्रा बेयाव स्केटिं खालामो स्केटिंखौनो होनोमोन ना सोलोंदों खोमा ना जोंहा बेराय बेराय फैलाबायदोंमोन ओरैहाय ओमफ्राय बेखौ गथ'फोरनि माबाखौ स्केटिं खालामनायखौ प्रेक्टिस खालायदों खोमा ओमफ्राय नै बान्दालसे हौवाफोर ओमफ्राय नैबे स्केटिं किउटथार बयबो फिसा फिसा किउटथार स्पिड सालायनो थिनदों खोमा मालाय गं इरि माबा माबि होनदों खोमा मास्टारा गं नांगौ एबार आखाइखौ उनथिं ला होनदों खोमा होदों मालायनि प्रेक्टिस जा मोजांखा वाव हाथ सेरजानो जोंहा बेयाव हाबनोसै नामा आयुलै जोंहा बेरायबाय थानाया अखा हाथेनानैसो होबाय नै ओमफ्राय जोङो बेयावसो थाफैबाय दसेनो अखा हाब्रबलाबायो दसेनो अखा हाथे जालाबायो ओमफ्राय नैबे ससमा दखाननि बाहेरायावसो ओरै बिदि बाहेरायावसो थाथ'फैनांबाय आयुलै बार बारलाबायबाय दसेनो अखा हालाबायो जि गुसुबो ओमफ्राय सौहैलानो जोङो खेबा माथो आङो अखा सिजोब्बाय नै जोंखौ नाहरलायबावबाय दखाननिफ्राय नैबे गस्ला दखानाव थांसै खोमा ओइ थिनथ'दो बारस'खादो बारस'खादोसो जोङो मोनसे बिरियानि दखानावसो जिरायनानै दंफैयो नैबेलाय बे दखानावसो जिरायनानै दंफैयो जोङो ओरै अखा सिजोब्बाय नै माने जोङो माबाया सुमिया होनदोंमोन आरोना 1 घन्टा जासिगोन खोमा अखाया होननानै ओमफ्राय 1 घन्टा हामारबाय अखाया सिजोब्बाय आंहाथ' ओरै सिजोब्बाय बेबो ग्लासाव
आन्दायगासिनो दा आन्दायदों मिथिबाय आन्दायदों साला आन्दायदों हा माबा साहा लोंहैदोंमोन जों साहाजों सिंग्रा ओमफ्राय दानाबा आन्दायजोब्बायब्रा थौ दखानाव लायग्रोदो जोङो लकेसनखौनो माबा लायनोनो लकेसनखौनो आन्दायदोंब्रा थैसिगौसोमोन जोङो ओमफ्राय लामाखौनो ओरै थांलाय ओरै फैलाय ओरै थांलाय ओरै फैलाय न'फ्रानो एखे जोब लामाफ्रानो एखे जोब ओमफ्राय खेब्रै खेबबासो जादों ओमफ्राय उनाव पुनमनावसो माने आंनि लोगोनाव बेहाथ' न'आव दंफैयोमोन नालाय डिउटिनिफ्राय फैबायमोन बेनावसो लाइभ लकेसन बिनानै लकेसन नायै फैबाय जों ओमफ्रायसो सफैबाय जों फाइनालि डेस्टिनेसनाव न'आ दिनै गोमाबायसोमोन जों मा पार्टि जाब्रबखो दसेनो जों गैयियावनो नै दासो सफैबाय फाइनालि आयौ गस्ला फोरान आयौ आंनाबो नैबे रानखाथारबायमोन नैबे रानखाथारबायमोन आंना जगारसा सिफिनजोब्बाय गासिबो सिलाजोब्बाय आन्दायनानै ओरैबा ओरै थांबायब्रा जोङो